Hello guys, दिनै आं मर्निं वाक खालामदों लोगोफोर। दिनै सिखारनाया एसे लेट जाबोबाय। सिगाङाव मालाबा एसे थाब सिखारनाय जायोमोन, दिनै एसे लेट जादों आरोना। नोंथांमोना दिनैनि मर्निं ब्लग खालामनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। थ' होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। बैथिंबो सासे मानसि थांगासिनो, थाबायलांगासिनो। 2 minutes. मानसिफ्रा साथाम साब्रैसो थाबायलांबाय मर्निं वाक। बैथिंबो फैगासिनो मानसिफोर। ओरैबो थाबायगासिनो। ओरै नायनो हागोन लोगोफोर, ओरैबो खारलांबाय मर्निं वाक। नै बिथाङा आंखौ गारबोनानै फैदों, खारलांदों। आथार नङाबा समान फैयो, गारबोदों आंखौ। एसे थाब सिखारदों बियो। जेबो नङा, लोगो मोनफिनबाय दा, गोजोननाय मोनफिनबाय। हारसिंबा गोसोखौ एसे बोरैबा मोनो नालाय। नायलांबाय थादो लोगोफोर होनबालाय भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। बेलखानायखौनो थुना हो। हायोबो नालाय नोङो, हाय होनदोरा।
सारायसातथायाव सिखार बरिया नुदोंथ' आसोलखौ इउटुबाव आसोल इउटुबाव दिन'नि इउटुबाव बरिया बोरायबाबो हेभि नुखायो दाबो आसोल इन्टारेस्ट खालामबायलै माबाया बरियानो सोर आंनियाव मोनसे हगारगोन नोंखौ र' बरियानो